BTC नि फासनै सेरफां बियाबाव BPF नि जयनिं हाबाफारि। फासनै सेरफां ब्लक BPF राजखान्थि दोलोनि सिङाव निजोरा प्राइमारियाव गासै 3 गामियाव सानसेयावनो जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव माजबाद बिधानसभा समस्टिनि MLA Charan बर', BTC नि बारग' EM सियास चन्दि लोगोसे ब्लक BPF नि आफादगिरिजों गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। BTC आव फिन BPF नि सरकार लाबोफिननांगौ असिलाजों BPF राजखान्थि दोलोआव जयनिं हाबाफारिया फासनै सेरफां ब्लक BPF आव जागासिनो। बे समाव माजबाद बिधानसभा समस्टिनि MLA Charan बर'आ खौरांगिरिनो फोरमायनाय राव। दिनै निजोरा प्राइमारिनि आन्दाराव टटेल 39 ना? टटेल 39सो गुबुन गुबुन हान्जानि लोगोसे बर' फरायसा आफादावबो खामानि मावबोनाय बेबायदि सुबुंफ्रा दिनै जयेन जागोन। खोब मोजां। निजोरा प्राइमारिया फिसा प्राइमारि, फ्रायथ' BPF आनो गोजाखा आरो दा बिथांमोना फैबावबाथ' आरो निजोराया बुहुत मजबुत जागोन आरो जोंना। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फ्राय खोथाफोरखौ बुजिजोब्बाय। गोदोआव बेफोरबायदि ओनसोलाव माने बिभिन्न समाव माने बर' फरायसा आफादानो होन सोरबा सोरबा होन गुबुन गुबुन खोथाजों रायजो राजाफोरखौ आन्दायहोबाय थायोमोन। खिन्थु आसोल खोथाया मा दिनै बिथांमोना बुजिबाय। दा UPPL दोलोआ जे एकदम नंखाय खोथा बुंदोंमोन, खामानि मावनो हायाखै, बेफोरबायदि ओनसोलाव मोजां फरायसालि गैया, भेन्सार स्कुलखौ सरकारि जागोन होनदोंमोन, खालामनो हायाखिसै, प्रमान जाबाय। महिलाफोरखौ बिथांमोना बिराद अन्नाय होगोन होनदोंमोन, हायाखिसै, प्रमान जाबाय। माने गासिबो दिगाव मोनफा मोनफा प्रमान जानायाव दिनै ओमफ्राय जि नुबाय जों सरकाराव गैयै MLA हिसाबैब्लाबो बिथांमोननि फ्राय समस्याफोरखौ गिदिर फिसा जोङो खम परिमाने समाधान खालामगासिनो दङ। बेनि जाउनाव दिनै बिथांमोना जोंनि सायाव जथेस्थ' बिसास फैदों आरो बिदिनो जोंजों सानसे सानसे जयेन जाबाय थादों। आरो आं नुदों दा निजोरा प्राइमारिया जोंना बिराद स्ट्रं। आरो स्टेटमेन्टआ नंखाय ना मा बे बिथांमोननि जि नटिफिकेसन बेखौ नायबानोथ' नुगोन ना। बेखौथ' नायदों रायजो राजाया, बेवहाय प्रटेस्ट खालामदों, रायजोआ प्रटेस्ट खालामदोंबा बेहाय असान्थि जादोंब्ला बेखौ बिधानसभायाव लांनाया आंनि दायथ'। दिनै जुदि नंखाय नङामोनब्ला मानोथो बे अर्डारखौ बिथांमोना केन्सेल खालामनांगौ जाखो? मानो केन्सेल खालामनांगौ जाखो? दिनैथ' बिथांमोननि जि मोनसे अर्डार बरनदोंमोन बे हाखौ माने बेम्बु प्रसेसिंनि नामाव माबा खालामनाय, आंथ' मिथिनायाव केन्सेल खालामनांबाय बिथांमोना। दिनै रायजोआ साक्सेस जादों। आंनि थांखियाथ' बेनो रायजोखौ सहाय होनाय। क'क्राझाराव गोबां दावराव आदानिनो हा होनायनि बेलायावहाय बेनि सायाव मा बुंनो? जोंहा सोरबा आदानिनो हा होनाय, सोरबा माबानिनो हा होनाय, जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खिन्थु सोरबा नोंनि थागिबि मानसिखौ होखारनानै हा होनायाथ' जुक्ति गोनां नङाना। सोरखौबा दाङाबाजि खालामलायनानै, सोरखौबा होखारलायनानै, बुख्रु सुख्रु खालामलायनानै जुदि सोरनोबा कम्पानिनो हा होनो नागिरोबा बेथ' मोजां खामानि नङा। खिन्थु जों बुङो मा, इन्डास्ट्रि जा नागिर, हा नागिरनानै हो, नङा होमबा? जेरै बिथांमोना हाग्रामा महिलानि समनि माबा मा होनो रामदेबनो होनाय माबा होनाय खोथाफोरखौ बुंनो नागिरदों। रामदेबनो होनायावथ' बिदि जेबो समस्या जायाखै, रायजोआ रावबो आपत्ति लाबोआखै। आंहाथ' मा बुंगोन, जोंहाथ' रायजो राजाया जिहेथु गावनि हा, बे हाखौ जिहेथु मोननो लुबैयो, रायजो राजाखौ बेबायदि खस्थ' होनाया थिग नङा, खस्थ' होनाङा। बयहाबो हानि मोनथाय मोननांगौ अधिकार दङ, बे मोनथायखौ मोनथों, आं बेखौनो खावलायो। आरो फासनै सेरफाङा जिहेथु बिजेपिनि दखलाव, BPF नि दखलाव फैनायनि बेसेबां? BJPयाथ' खनसेल'सो, बेनि बाखियाथ' माबायानो गोजा, BPFआनो गोजा। खननैया खनसे गेजेराव कंग्रेस फैदों, लोगो लोगो सोलायफिनदों। ओंखायनो देग्लायबो एखे नायदोंमोन रायजो राजाफ्रा खनसे गोथाव ना गोखै ना गोखा मिथिबाय, BPFआवनो फैफिनगोन। मोनसे सोंथि खालामबावनो सानदों, नोंथाङा बिदिनो गामि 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 बिथोराव गिदिंबाय थादों, थिग बेबायदिनो साननै सानथामसो सिगां बेबायदिनो माखासे गामि एक्सटेनसन जादोंमोन, जिखिनि सनितपुर आरो बिस्वनाथआव 60 गामि हाबदों, टटेल 81 मोन दरंखौ लानानै। दा बेनि गेजेराव गोबां मोननिफ्राय दुखु मोनदों आरो बिथांनि मेन उद्देश्य जादोंमोन 60था समस्ति जानांगौमोन, बाट गामिसो सोसनदों, मा बुङो बेनि बेलायाव? बेखौथ' फैलार जादों बिथांमोना। जेब्ला BTR accord जादों, रायजो राजाया बिदि सानाखैमोन। BTR एकर्डनि गेजेरजों एखे राहैनो खुनु कमिसन थमिसननि खोथा गैया। जेसेबां सनितपुर आरो बिस्वनाथआव बर' गामि दं, खन्थि गुवासलि हाबजोबगोन होननानैसो बुजिदोंमोन। आरो बेखौ हाबखांनायनि उनावहाय जि 60 समस्ति बेखौ जागोन होननानैसो बुजिदोंमोन। दिनै 60 समस्ति बानायनो बेयो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर लानायाव रायजोआ जेबो सानाखैमोन। जेब्ला टार्म्स मोनसे जोबनानैबो समस्ति बानायनो हायासै, अब्ला मा सानगोन फालाय बेलाय? बिराद गिदिर फैलार नङा होमबा? हाग्रामा महिलारिया 2003आव बिथाङा इन्टारिम दानानै जुदि 2005नि एप्रिलावनो समस्ति बानायनानै इलेक्सन गेलेहोनो हायोब्ला बिथाङाथ' जास्ट एक्सटेनसन 2005निफ्राय 2025 5 बोसोर मोनसेयावबो मानो समस्ति बानायनो हादिया? मानो गामि सोबाय ओरैबो जाया ओरैबो जाया। जोंथ' बुजिगौ, जों बुजिगौ मा 6 शेड्युल माने कन्टिगुवास जानांगौ। दिनै बिथांमोननि इनक्लुजन एक्सक्लुजनावबो कन्टिगुवास शब्दआ दङ। दिनै कन्टिगुवासबो नङा माबो नङा, सेटेलाइट थां माथां माबायदि गामि सोखो? गामि हाबनायखौ जों गाज्रि मोनाखै, खिन्थु मानो कन्टिगुवास खालामनो हायाखै? एखेबारे एखेलाथारि गामि थायाबो जानो हागौ, खिन्थु बेहाय फरेस्ट दं माबा दं, बेफोरजोंथ' कन्टिगुवास खालामनो हायोमोन ना। बेखौ खालामनांगौमोन, क्लियार जानांगौमोन, नङा होमबा? क्लियार जानांगौमोन खोथाया। दिनै जेबो स्पस्त नङा मा रोखोमनि सेटेलाइट कनसेप्ट दंना गैया बिटिसिआव। बे गोदान मोनसे फैलायबाय, बिनि थाखाय मा रोखोम जागोन जोंथ' खोनाफेराखैमोन। जिहेथु जों क्लसखौ फरायदों, इनक्लुजन एक्सक्लुजन, बेहायथ' कन्टिगुवास शब्द दंमोन। अब्ला एसे मानसिखौ हें खालामनाय जादोंना जायाखै? फालाय हें खालामनाय जादों। ओंखायनो माने बिथांमोना गासिबो दिगाव फैला। 6 शेड्युल हिसाबै कन्टिगुवास खालामनांगौ बिथांमोना। सनितपुर आरो बिश्वनाथसिम बिथांमोना कन्टिगुवास खालामनांगौ। आरो दा जोंथ' फुरा जा फोथायनाय दङ, जोंनि सरकार नेक्स्ट फैखागोन। बे सरकारा फैयोबा निस्सय जों बेखिनि खामानिखौ जों मावनो हागोन, समस्तिबो दानो हागोन, जों बेखिनि एरियाखौ जों कन्टिगुवासबो खालामनो हागोन। दिनै नोंथांनि समस्तिजों लोगोसे आं मोनसे लास्ट सोंथि खालामनो सानदों। बिथांमोना बुंबाय थादों दि जिखिनि बे बिटिआर एकर्ड जादों, बे एकर्डआ खुनु माने गाज्रि एकर्ड नङा बुंदों। बिजेपिजों बिथांमोना एकर्ड खालामनायजों लोगोसे जिखिनि मोनसे एलायन्सआव थाना सरकार दादों, बिथांमोना नोंथांमोना कम्पेरिसन खालामदों। बिथांमोना 17 बोसोराव दाङा बाजि खालाम दिन थांबाय, नाथाय बिथांमोना बुंदों जों मोनसे हान्थि परिबेक लाबोनो हाबाय होनना बुंदों। बेनि बेलायाव सारा नों मा एक्सप्रेस होनो सानदों? बिथांमोना बुंनो रावानो गैला, खालि सान्थि सान्थि सान्थि। मामोन बिथांमोननि आन्दलननि उद्देश्यआ बेखौ बुंग्रोना। हारसिङै सिरि सिरि जे बिथाङा एकर्ड खालामहैबाय, सोरनावबा सोंदोंमोन ना बड'लेण्डखौ गारदो सान्थि खालामना लाना फैदो, सोरबा बुंदोंमोन? दिनै बिथांमोननि खुगायाव जेबो भाषा गैला, सान्थिनि बादै शब्द जेबो बुंनो गैला। खिन्थु बिथांमोननि सान्थिनि समावनो जों नुगासिनो दङ सान्थि। सोरबा दुखुथिया सुबुंफोरनि न' बां सिफायनाय, हा गैजायै मानसिखौबो दिनै मोनसे हानिफ्राय उच्छेद खालामनाय, मालाबा दादागिरि सोरखौबा फैलाबायनाय जों नुफेरबाय। टाउन कमिटिनि चेयारमेनानो गसाइगावआव टाउननि गासिबो रायजो राजाखौ दखानिफोरखौ बुनाय जों बेखौबो नुदों, नङा होमबा? बिथांमोननि सरकारनि समाव बिथांमोननि फरेस्ट गार्ड माबाजों खैजना गावथार। बेनि खोथाया दिनै आं बिपिएफआव हायनायनि खोथाया दिनै आंथ' जेनेबा इउपिपिएलआव दङमोन गोदोनि समाव, दिनैल' बाथ्रा नङा बियो। आं इउपिपिएलआव थानाया जेनेबा हमना ला आं जेब्ला एबसुनि इउनिट एबसु जेनेबा जोंनि रौता फरेस्टआव इउनिट एबसु जागायजेनदोंमोन, फसंजेनदोंमोन, बै समावनो आङो बेयाव दङमोन। अब्ला आं इउनिट एबसुआव मथा मथि आं 6 बोसोर बिदि खामानि मावबाय। बेनि उनाव आं बेबायदि इउनिट एबसुआव थानानै उनाव पार्टियाव आगान होबाय। जिहेतु बै समाव स्टुडेन्ट इउनियनानो दिनै पार्टियाव आगान होनाय हिसाबै जोंबो आगान होफैबाय। मानो होनब्ला जोंनि बे एरियानि समस्या, बे एरियानि गासै जानाय जेंनाफोर बेफोरखौ सुफुंनो थाखाय सुस्रांनो थाखाय दिनै जोङो पार्टियाव ओंखारनो गोनां जाबाय। आरो बे समाव बै समाव जोङो बिपिएफ पार्टि दङमोन। बै समाव स्टुडेन्ट इउनियननि थ्रुयै जिफोर बाथ्रा ओंखारबाय जे बिपिएफआ मोजां खामानि मावाखै, बेनि थाखाय परिबर्तन नांगौ, परिबर्तन नांगौ नालाय गोदान सरकार दानांगौ, बिदि बाथ्रा फैनायावहा जों बयबो स्टुडेन्ट इउनियन आरो जोंनि फरायसा आफाद आरो लोगोसे बे जोंनि एरिया रौता फरेस्टनि गासै एरियानि मानसिफ्रा बै समावहा जेब्ला स्टुडेन्ट इउनियना जि बाथ्रा बुङो बेयावनो गासैबो गनायोमोन। बेबायदिनो जोंहा मोनसे थांखि दङमोन जे पार्टिनि गेजेराव हाबनानै जोङो खामानि मावनानै पार्टिजों खामानि मावनानै एरियाखौ डेभेलप खालामनो हागोन, माबा मोनसे खामानि मावनो हागोन, जोंहा मोनसे सिमां दङमोन। आरो जेब्ला जोङो बै समाव पिसिडिआर होनना बुङोमोन ना, जेब्ला बे पिसिडिआरनिफ्रायनो जोङो गोबां खस्थ' खालामबोदों, दिनैसिम खस्थ' खालामबोदोंमोन। खोथाया जाहैबाय जोंनो मा नांगौ, जोंनि समस्या, जोंनि अभाब अभिजग बेखौ सुफुंनो थाखाय जोङो बेबायदि खामानियाव आरो बेबायदि एकदम गोरायैनो जोङो बाहागो लादोंमोन। बै समाव जोङो पार्टिबो दावराव दावसि गावदों गावनो जों दावराव दावसि खालामबोदोंमोन। नाथाय बे समनि जि दावराव दावसि खालामनायनि जि फिथाइ जों बेखौ मोनासै। आरो बै समावथ' बुंदोंमोन जोंहा मा होनना बुंदों बिना गयारि, बे समाव जोंनि बे एरियायाव फैदोंमोन निजिरा सेन्टार जि स्कुल, बे स्कुलावनो फैदोंमोन बिथाङा। जोंहा प्रमद बर' सरकारा माबा मोनसे खामानिखौ नोंसोरनि एरियायाव लामा सामानि स्कुलनि समस्या, लामानि समस्या, गोबां समस्या, दिनै बे समस्याफोरखौ मावनानै होआब्ला आंखौ बुं, बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन। थारमाने परिबर्तन लाबोनो होननानै बिथांमोना जि मोन्थोरजों आवगायदोंमोन, परिबर्तना जायाखै नोंथांमोननि एरियायाव? जायाखै। दिनै जिखिनि लामा जादों बेबो जोंहा एमएलए सार सरन बिथांनि चरण बर'नि दैदेननायाव आरो बिथांनि अननायावनो दिनै जिखिनि लामा ससे जाबोबाय जोबोद बाख्नायजाथाव सारखौ। मानो होनोब्ला दिनै सरकार गैयाब्लाबो बिथाङा बेबायदि खामानिखौ मावबाय, जोंनि लागै बेबायदि गोबां आस्रयखौ होबाय होननानै बुंनांगोन आरो। दा आरो जोंनि गेजेराव जोंहा गोबां खामानि मावबावनो दोङो। दिनै जों नुबाय 5 बोसोरखौ दिनै इउपिपिएलनो समखौ होबाय। दिनै सम होनायाव इउपिपिएलनो 5 बोसोर सम होनायाव दिनै बिथांमोना जोंनि एरियायाव जेबो खामानि मावफैयासै। मोनसे समाव आङो जेब्ला हमना ला बोसोरसेसो जाबाय नामा, जोंहा डिपुटि चिफ बिथाङा जोंनि बे एरियायाव फैदोंमोन होननानैसो खोनादों, खिन्थु हा आं बे समाव बेयाव दोङो, आं निजेरावनो दोङो। बिथांखौ फैदों होननाय खोनानायखाय आं फैदोंमोन। जोंहा ब्लकनि प्रेसिडेन्ट सुबिन बिथाङाबो फैदोंमोन। बे समाव नुबाय जिहेतु जोंनि बे एरिया रौता फरेस्ट एरियायाव इउपिपिएलनिबो पार्टिनि मानसि दङ होननानै मिथिखायोब्ला आरो दिनै मिथिखायो आरो बेनि गेजेरजोंसो दिनै सरकारखौ दादों, नोंनि आंनि थाखायनि गेजेरजोंनो दादोंब्ला दिनै बे एरियानि समयसा बिनि हाल साल बेखौ सोंनो थाखाय जोंनि गेजेराव सोंनो थाखाय जेबो समखौनो होनो हाया बिथाङा। ओरैबायदि मोनसे नेसनेल रौता नेसनेल पार्क होनजागोन आरो जेनेबा जोंनिया रौता फरेस्ट नेसनेल पार्क बिथांनि थाखाय बेबायदि जायगायाव बेरायनो फैनाय बायदि बिथाङा बेबायदिसो फैबाय आरो। जोंनि महरा माबायदि, जोंनि एरियायाव समयसाया माबायदि, जोंनो मा नांगौ, अभाब अभिजोग मा नांगौ, बेफोरनि सोमोन्दै जेबो सोङासै आरो। गारिनिफ्रायनो ओंखारा, फन खालामहरनानै आंखौ बुंहरबाय, ओइ नोंसोरनिथिं थांदोंमोन, नायनो थांदोंमोन, ए नायबाय, मा मा नायखो होनना बुंहरबाय आं। खिन्थु जोंजोंथ' फंसेबो रायज्लायनो बेबायदि समखौ होनो हायासै होननानै आं बिसोरखौ बुंहरदों। जोंहा ब्लकनि प्रेसिडेन्ट बिथांखौ आं बुंहरदों। आं दिनै बेनो खोथाया जाहैबाय जे बिपिएफआव फैनायनि खोथाया दिनै जि नुबाय जोंनि समयसा, बे समयसाया दाबो जोबाखै। जोंहा जोंनो नांगौ दिनै जोंनि बे एरियायाव एमइ स्कुलनि गोनांथि दोङो आरो लोगोसे जोंहा जेजेएमनि जि दैनि गोनांथि दङ। जोंहा जि फिसा फिसा बरिं जावदों दिनै, बे फिसा फिसा बरिंजोंथ' जोङो रायजो खुंनो हाया आरो रायजो राजाया बेजों सन्तस्थ' जाया। मानो होनब्ला हमना ला माबा मोनसे समयसा जागोन, अखा बांखा हानानै माबा मोनसे सारअन्थाइ गावनानै बे मेसिना हामा जालांगोन, खोब थांगोन बियो 1.5 बोसोर 2 बोसोर बारानि बारा, बिनि उनाव बे समयसाया जोबलांबाय आरो बे बरिंआ जालाबो बियो। दा बेनिखाय बेफोरबायदिखौ जोङो लुबैयाखै। जोङो बिटिसि सरकारनिफ्राय बे फैबाय थानाय जि सरकार, बे बिपिएफ सरकार दानायनि उनाव जे जोंनि समयसाखौ जोङो सुफुंनो हागोन आं मिजिंथिदों, आसा खालामदों। आरो लोगोसे जोंहा पिसिडिसि दानखावनायनि खोथा दोङो। आरो दिनै मोनसे बाथ्रा, जोंहा जोंनि बे एरियायाव जोंहा गिदिर मोनसे समयसा दोङो। जोङो माज बारहालागै थांनांगौबा जोंहा गोबां समयसा दोङो। दिनै बेमार आजार जागोन, माबा मोनसे समयसा जागोन, सोरनिबा न'खराव माबा मोनसे समयसा जागोन, डाक्टर होसोब्रबनो हाया, सोरबा गोनां गैयिबो थायो, न'खरनि गेजेराव गोबां इक'नमिकनि खोथा थायो। दिनै बेबायदि लानानै जोंनो थाखाय बेयावनो बेबायदि मेडिकेल साब सेन्टार बेबायदिखौ जोंनो नांगौ जानानै दङ। दिनै बेफोरखौ जोङो जोंनि अभाब अभिजोगखौ दिनै जे मा होनगोन EM सार, सिफ सार बेफोरबायदि बेक्तिफ्रा दिनै लिडारफ्रा जोंनि गेजेराव नायफैया, जोंनि समयसाया मा बेखौ बुंसनफैया, मिथिफैया। बार बार बुंबाय जोंनि एरियानि लामाफ्रा गाज्रि, जोंनि समयसाफ्रा गाज्रि, बेखौ लानानै जों गोबां बाथ्रा बुंबाय, नाथाय खोनासंजाया जोंनि बाथ्राया। नाथाय मोनसे दुखुनांथावना बाथ्रा, दिनै जोंनि बे एलपि स्कुल दङ जोंहा गंसे, बे एलपि स्कुलाव मथा मथि जोंनि गथ'फ्रा 100नि आबाव 100 प्लास दंहैयो। दिनै बेबायदि गथ'फोर थानानैबो जोङो दिनै बेबायदि एमइ स्कुल खुलिनो हायाखै, फसंथान बेबायदि खालामनो हायाखै। मोनसे बाथ्राया मा जाहैखो, दिनै बे एमइ स्कुल बारग'नानै सासे गथ'आ मानो खोबब्ला 9-10 बोसोरावनो बियो एमइ स्कुलाव थांनो गोनां जायो। अब्ला बे गथ'आ साइकेल सालायनो हायो ना मा हायो? दिनै बे समयसाखौ लानानै दिनै बे गथ'आ स्कुलाव थांनो हायाब्ला साननैसो थांबाय, साननैसो उनावनो स्कुल गारबाय। अब्ला बे गथ'आ लास्टआव थाङै थुङै मा जाखो, गाज्रि बेबहार खालामग्रा, गावखौनो ड्राग्सफोर लाग्रा, जुमायफोर लोंग्रा, बेबायदिनो थाखा फैसा जों खामायनो होग्रा बिमा बिफायाबो थाखा फैसा नारसिनग्रा जालांबाय। दिनै बेबायदि समयसा जोंनि बेरायाव जाबाय। मानो होनब्ला जोंनि बे रौता फरेस्टनि आन्दाराव जाहा जोङो गासै 40थासो बेबायदि गामि दङ। जोंनि बे 40थासो गामिनि गथ'फोरनि जिउआव, जोंनि न'खराव, जोंनि एरियायाव जेनेबा भबिसत होननाय बुस्थुआनो गैया जानानै दङ। आं बेफोरखौ जोंनि एरियायाव बेफोर समयसाखौ सुस्रांनोब्ला मा जानांगोन, एमइ।